अच्छा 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 बुझि तंग सिलाय माने लेखा के माने रखंग जों हिमा बादय सफाय मैया केनै हेमा दस ठीक আছে ताम गाड़ी मॉडल और सेपरेट थना करे दे ये से हिमी खाइ दो ये ओके ओके दोनों ना खंदाय जनरल एरिया चिनी हावो चिनी बुसाबुतिनो काहाम करंखे यगजाक हाक लां थाना गांके जों जतन यग ननि बागै चेष्टा मा खिनि यग यासाक जरातै जों तो पन मुसु वाक तो ग्याबले जों बरं मुनिस चिनिबो थांनो नदि गातम जों जतन जानजा बुसाबुतिनो हामजागो बुसाबुतिनो काई बरि रहरो तौरै लग रइने नक ताङै रहो नक दुखुम सनामै रहो रां पैसा आजो बुसाबुतिनो लेखा पर रहो किन्तु आ बुसाबुतिनो लेखा पर रइने रां पैसा आजरैने नक ताङै माने सालसा आनिनि बुसाबुतिनो नक सेगैना जानाय बैबाय आनिनि बुसाबुतिनि बागै रां आजोजाक आबो बयनिया फसो सगै थांबायनाय अमनो किरिवैसे आनि दायित्वना आं ताबो पालन खाइ दंगो नरबो जा मानसाक जानि जा दायित्वना पालन खाइ जाबाय आसन नरखने कय हामबाय।